पात्यायाव फ्लटिं मार्केट बेरायनो फैदों फ्लटिं मार्केट नोंथांमोनहा एन्जय खालामगोन होननानै आसा खालामबाय एन्ट्रेन्स फीयानो 200 बाहात लादों बिराद मोजां मेंटेनेन्स खालामदों नोंथांमोनहा नुनो हाबाय पात्यानि फ्लटिं मार्केटखौ एन्ट्रि फीया 200 बाहात बिराद दाम बिराद इन्डियान्सफोरनि फैयोलै इन्डियान्सफोरल' नुयो पुरा ओरैनो जास्ट बेरायलाबायनानैल' देखायनोसै आं नोंथांमोननो जानाय लोंनायनि गाननाय जोमनायनि दखानजोब जेरावबो नोंथांमोनहा नुनानै माबायदि मोनखो दखानजों बुंफबजोबनाय जेरावबो
बिथिं फुरानाथार थांहोलागोन नुनानै जोबोद गोजोननाय मोनबाय बेयो फुंनिफ्रायनो खुलियो नाथाय दा माने बन्द खालामनायनि टाइम जाबाय 6 PM सिम बेनि थाखायनो मानसिफ्रा खम आरो मेक्सिमाम दखानफ्रा दा बन्द खालामबाय माने जानाय लोंनाय बेनिफ्राय गाननाय जोमनाय बायदिसिना सौवेनिर्स गासिबो फानजोबो $800 बाहारनि टिकेटखौ लायोबा नावबो गाखोनो मोनो नाव जावनानै बेरायोबा भिउसफोरखौ सिनारिफोरखौ मोजांसिन नुयो दा माने आं रिग्रेट खालामदों मानो 800 नि टिकेटखौ लायाखै होननानै दासो माने बुजिदों बेरायनानै ओरैनो जास्ट वाकिंल'बा माने स्पेशली ब्लगिं खालामनायनि थाखाय माने बांद्राय मोजां नुवा माने भिडिअ बानायनोबा बे नाव जावनानै बानायोबा साबसिन नुयो भिउसफोरखौ सिनारिफोरखौ